लोगोफोर दायो जोङो बाजैदो आंदो बयलार लांनो फैदों आरो फेरगावआव बयलार दाना ओमफ्रायो भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय आरो नायनानै मोजां मोनोबाथाय लाइक कमेन्ट आरो लोगोसे साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो बिदिब्ला नायलांबाय थादो दिनै भिडिअखौ आं बेयावनो स्टार्ट खालामनोसै रोंनो नागिरालै माबा फाया जायोले आवसा होनदों रायलायनो रोङा आरो गासै मस्त हाथाय गोदोर नुयोले नायनो लासिं मोनसै ने आं थांगोन दायो मोनायाव माबा जादों नोंखौ सुन नामा होनबा आं मिथिनो मोनाखै माबा जादोंमोनलाय माबा जाखो नोंलाय मानोमोन आं बारा हमनायाखै सिनायो सोमबोर खायसे नै लाखांबाय दायो जों थांलायनोसै आरो बयलार दानाया माहाय जानांगोन दांलै मोदोमफोरा माहाय खुंगोन खोमा दे मनायाव सोदो पेकेटालाय पेकेटा जिगोन ना नङाबा फैसाखौ मोनफिननाय नङा ना